आरो मोजां नाहरलै नोंसोरो माबायाव दोननोसै नोंसोरखौ टप लिस्टआव धुपगुरिनि माबा मिस्ट्रि Không, nó màu được này. Ê, mà đi này hơn loạn lại à? Ê, đi nào hơn loạn mà. नंगौना नङालै आदि बिरान बरिया जाबाय दे बरिया जाबाय ओरैनो हरब्रा नोंबो बेहाय एकदम माबायावसो सेराव ओरै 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 गेजेराव अ बा बियो ओरैहाय एसे बारा थांदों बान्दासाव नों बेबायदि हो थांनांगौमोन बुस्थुआ औ बैयाव टाकि मोनसे